हख्लायबाय हामफेया बवा जानाया ओंखाम जानाया मा ओंख्रि नों सामब्रामखौ जायादां माथो सामब्रामखौ जाया हामफेया ओंखायनो आं सामब्राम जानो नागिरदों हारा गोजासो थाखायो खांख्रायाथ' नायदो बिहामजो बिखुनजो एकदम ना हमनोखौबा ओरैबायदिखा आरोना बिसोरो बाब ना हमनो नागिरदों आरो बेयाव साथेनालै दैया हनै इजोंनो फैबोगासिनो दं ना साथेनो नागिरदों आरो ना दैयाथ' मोननै दं इथिंबो दै दङ नै थ' नोंथांमोन बयखौबो दिनैनि भिडिअ'आव बरायनाय जाबाय माने दिनै ना हमनो नागिरदों आरो ना दैमायाव ना सारनो नागिरदों ओमफ्राय मा ना मोनो दा नुलांबाय थासिगोन नोंथांमोना नायनोसै सारनोसै दिनै नाखौ ओमफ्राय दा खामानि मावनांगौ दंबावो बारियाव एसे बेरा दुमनांगौ दङ दे नाखौ सारनानै लानोसै जोङो नायलांबाय थादो मा ना मोनगोन दा नै बेहाय साथेबाय आरो ना हामफेजों आइजों ओमफ्राय आङो थेनोसै खर'आव थ' लोगोफोर नैबेहाय बान्दो थेबाय थादोंमोन आरो ना नैबे बान्दो थेबाय थानाय समाव आङो माने नैबे हाग्राखौ बैयाव बान्दोआव होनो नागिरदोंमोन माने दै थेबथानायाव ओमफ्राय नैबेहाय बेरेया आंखौ जोथारसिगौमोन नै ओइ नै बेरेया नै बेरे जथा बेखौ दायो हाननोसै जोङो बेरेयाबा फिसा दंना गैयाथाय नायनोसै र' रुंगुजोबनायसो सम दायोथ' बेरे बिमाया अयथासार दङ नै आय' ना सारनो दै थेथेनो नागिरनायाबो जि नांलायखायो बिदा फंबाय बेरे मोनबावबायसोबा बिबार बायदिखा अमाया जागौमोन ना इखो जागोनथ' आरो मायाव गारहरखो नैयावसो दोनफ्लांदों बाल्थिङावनो दोनहरदो बेखौ लेथ्रा जाफिनबाय थागोन माथो लिथ्रा जालाबायनांगौ जाखो ओइ बाल्थिङाव हरदो इयो बाल्थिङा फोनांजोबो आदा खांख्राइ खेबबाय हा साला खांख्राइ खेबबाथाय बिदि अरखाबनांगौ लोगोफोर होनबासो हगारो आरो ना खांख्राइया गोबाब मोनजालायदों बिदि अख्रेबनांगौ सालाफोरखौ होमबासो आगार नङाबा थैनोबो आगारा आसियानो दसलायनो नागिरो आरो नैबे मेगनखौ ओरै हमनांगौ होमबासो बख'नो हायो साला हायासै नै मेलेमा आयु बेखौ सुना हो दा दाबो फिसाबाबो थोलायनो नङा जाले नै लोगोफोर खांख्राइया मोनबायानो आयै जानो लुबैबायसो आङो हामफेया बुवा खांख्राइ संदों आयु बिमा माने एफा खस्थ' मावखोनलाय दिनलाय आयै सिबाय नोंखौ बिदि मावनो होखामोन आङो नै लोगोफोर ओमफ्राय बेरे मोनदों आरो ना बेरेखौ आं दायो बख'सिगोन बख'नानै बेखौ एवगोन आरो ना दहाय दैजों सारनानै बेखौ हानबाय आरो खांख्रायाबो जाथारसिगोन 80 बोसोरनि माने गान्दा मुगानि साराय बियो बेहाय एवगासिनो माखासे साराय आखाइ गोनांबो दङ आखाइ गोनाङाव माने एवनो बायो आरो ना जामो नालाय ओंखायनो बाहायथ'वाखै आरो दंबावो नैलाय साहा फुदुंग्राया लोगोफोर आखाइ गोनां नोंथांमोना आखाइ गैयिखौ मानो बाहायबाय थायो होनना बुङो आरो ना गोदान बायनो होगासिनो नालाय जामो लोगोफोर बांद्राय साहा फुदुंबाय थाबा आखाइ गोनाङा ओंखायनो आं आखाइ गैयियाव फुदुंहोयो आरो हामफेखौ नैलाय बख'नोसै बेखौ दायो र' नै हामफे बेरे सायगासिनो बेरेखौ दहाय मोनदोंमोन आङो नै आंसो मोनदों
बिराद बुरजाथार दङ नै माखासे रुंगुजोब्बाय आरो दे जलदि सायदो जानो लुगैथारबाय आं वाव नै बासाखौनो होफालाजोब्बाय नोङो बेरे फिसा बेरे जथा होनना बुङो जोङो बेखौ बांसिन गोमो गोमोखाय बेरे जथासो इयो आदा आदा होनलायदों आदा होनलायदों आदा वाव लोगोफोर डेन्जार हिट जाबाय नै बेरे फिसाया जाखावनोसै हाम्फेया नै ओंखाम खुरगासिनो दं मा ओंख्रि होनदोंमोनलाय नायबावाखैनो आं ओंख्रिखौ मा ओंख्रिथाय आच्छा आलुजों ना ओमफ्राय बेहायलाय मा आव खांख्राइ ख्राव ख्राव होनोसै दिनै जानाया हारा गोजासो थाखायो खांख्रायाथ' वाव लोगोफोर नै बेरे भाजा ओमफ्राय खांख्राइ भाजा जानो नायनोसै आं र' टेस्टिं जानाय नायनोसै लोगोफोर नै बेरे भाजा हिट खांख्राइ वाव नाजों आलुजों लाबोगासिनो दं हाम्फेया आलु ओंख्रिया मोनफैबाय हख्लायनोसै वाव खांख्राइयाबो हख्लायबाय हाम्फेया बवा जानाया ओंखाम जानाया मा ओंख्रि नों सामब्रामखौ जायादां माथो सामब्रामखौ जाया हाम्फेया ओंखायनो आं सामब्राम जानो नागिरदों बिमाखौलाय मानो जायासै जायखौ बासिनानै दोन आं जागोन गारनायाव गैयालै लागाव होथारबाय माथो ख्राम होनलायनाय खांख्राइ जानानै देखायलाय आयु होमारदास्रा जिरायखाबाय हाम्फेया सरखारनि कारपेट बखानायाव नै होबाय हाम्फेया सरखारनि कारपेट बखानायाव जागासिनो सनानि थोरसियाव लागाव लाजिलायबावबाय मानसिया ओमफ्राय भिडिअ बननायनि क्रट दैबाना बायदि लोंथारदों क्रट होनलाय आयु आवाज जालायदों